खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसआव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो अरुंधति गोल्ड स्किमखौ माबोरै अनलाइनै एप्लाइ खालामनांगौ बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा बे भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना माबोरै फिलआप खालामनांगौ मा होनो नांगौ बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा बेबायदिनो आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना लादो दानिया नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं होनानै दोनदों दा बेहाय नोंथांमोना आरो आं मोनसे सिगां भिडिअ बानायखादों दै नोंथांमोना बे अरुंधति स्किमखौ एप्लाइ खालामनोबा मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया जानांगौ बिनि बागै आं नोंथांमोननो सिगाङाव भिडिअ बानायखांबाय नोंथांमोना सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय दा बेहाय फर्मखौ फिलआप खालामनायाव नैबे सोंदों दे फार्स्टआवनो ससियेल कमिउनिटिखौ नोंथांमोना आदार्स बे सेलेक्ट खालामबानो जाबाय थ्रि ट्राइब्स कमिउनिटिस आदार कमिउनिटि बा आदार्सआव नोंथांमोना थुबानो जाबाय बिनिफ्राय एनुवेल फेमिलि इनकाम बे हिन्जावनि न'खरनि फेमिलिनि इनकामा बेसेबां बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दै लिरनानै बेहाय 60,000 बा 60,000 नोंथांमोना होबानो जाबाय बिनिफ्राय बुंदों इज योर मेरेज रेजिस्ट्रेशन आन्डार स्पेशल मेरेज एक्ट 1954 नोंथांखौ सोंदों नोङो बे हाबाखौ स्पेशल मेरेज एक्ट 1954 आव रेजिस्ट्रेशन खालामना लागोन ना लायाखै बेखौ सोंदों आरो येस होबानो जाबाय नोंथांमोना बेखौ खालामना लाखानांगोनखा जुदि गैयाबा नोंथांमोना इलिगेल हाबा जानाय जागोन आरो दा बिनिफ्राय बुंदों इज इट योर फार्स्ट मेरेज येस होबानो जाबाय नोंथांमोना मेट्रिक पास जाखानांगोन बेखौथ' आं सिगाङावनो होनखादों येसआव नोंथांमोना होदो बिनिफ्राय नैबे सोंदों दै नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि नेमा मा बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्टनि नेमखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोननि साब रेजिस्टारनि अफिसा मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनायनि अप्सनखौ मोननो हागोन दानिया फैदो जोंहा एप्लिकेन्ट डिटेल्स होननांगौ दा बेहाय एप्लिकेन्ट डिटेल्सआव ब्राइड्सनि नेम होननांगौ हिन्जाव गोदाननि माने हिन्जावनि नामखौ बेहाय होनो नांगोन बिनिफ्राय ग्रुम्सनि नेम हौवानि नामखौ बेहाय होनो नांगोन बिनिफ्राय फादार्स नेम ब्राइड हिन्जावनि बिफानि नामखौ बेहाय होनो नांगोन बेनिफ्राय मादार्स नेम हिन्जावनि बिमानि नामखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन आरो बिनिफ्राय हिन्जावनि एड्रेसखौ होनो नांगोन बेहाय दे नोंथांमोना नायनो हागोन हिन्जावनि एड्रेसखौ बेहाय होनो नांगोन बिनिफ्राय पिन क'डखौबो हिन्जावनिखौ होनो नांगोन मेरेज रेजिस्ट्रेशन एट बहा नोंथांमोना मेरेजखौ रेजिस्ट्रेशन खालामना लानाय बेखौ नोंथांमोना बे खोन्थानो नांगोन नामखौ लिरना होबानो जाबाय मेरेज रेजिस्टार्ड बाय बेखौबो नोंथांमोना नामखौ लिरना होबानो जाबाय सोरनि नामाव नोंथांमोना बे हाबाखौ रेजिस्ट्रेशन खालामनाय बेखौ नोंथांमोना लिरदो हिन्जावनि नामखौ मेरेज सार्टिफिकेट नाम्बार मेरेजनि सार्टिफिकेट नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय टाइप खालामना होबानो जाबाय बिनिफ्राय नैबे सोंदों नोंथाङा बबे डेटआव बेसेबां मायथाइयाव हाबाखौ जानाय बेखौ बेहाय नोंथांमोना चुज खालामनानै डेटखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो नैबे सोंबावदों दे डेट अफ बार्थ ब्राइड हिन्जाव गोदाननि माने हिन्जाव गोदान माने ब्राइडखौ हिन्जाव गोदान होननानै जों बांसिन मिथियो नालाय ब्राइड माने हिन्जावनि डेट अफ बार्थ जोनोम डेटआ मालामोन बे हिन्जावा माला जोनोम मोननाय बेखौ नोंथांमोना डेटखौ होनो नांगोन डेट अफ बार्थ ग्रुम माने हौवा गोदान माने हौवानि जोनोमा बेसेबां मायथाइयाव जानाय बेखौ नोंथांमोना होनो नांगोन इमेल आइडि अफ ब्राइड हिन्जावनि जुदि इमेल आइडि एड्रेस दङबा नोंथांमोना होजागोन गैयाबाबो जेबो नङा नोंथांमोना बेखौ होआबाबो जेबो नङा मबाइल नाम्बारखौ होथारनो नांगोन दे ब्राइडनिखौ हिन्जावनि मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय टाइप खालामना होबानो जाबाय दानिया फैदो जोंहा बेंक एकाउन्ट डिटेल्सआव नोंथांमोना बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ हिन्जावनिखौसो होनो नांगोन दे हौवानिखौ होबा जानाय नङा IFSC कड होनो नांगोन नोंथांमोना बेहाय बेंकनि नामा मा बेखौ नोंथांमोना होनो नांगोन ब्रान्चनि नेमा मा बेखौ नोंथांमोना बेंकनि पासबुकआव नायनानै फिलआप खालामबानो जाबाय बिनिफ्राय बुंदों एप्लिकेन्ट नेम इन इंलिश एज पार बेंक पासबुक नोंनि बेंक पासबुकआव नोंनि नामा माबायदि आखराव दङ बेखौ नोंथांमोना बेहाय टाइप खालामना होदो दा बिनिफ्राय फैदों बेंक एकाउन्ट नाम्बार अफ ब्राइड हिन्जाव गोदाननि माने हिन्जावनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय मोजाङै नायनानै टाइप खालामबानो जाबाय पासबुकनिफ्राय दा बेखिनियानो बेहाय एप्लिकेसन फर्मआव फिलआप खालामनांगौआ दा बेहाय नोंथांमोना गासिबो थिगै फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ टिक मार्क खालामबानो जाबाय आइ हियार बाय डिक्लेरेसनखौ खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना नैबे केपचा कड नुनायखौ बेहाय थुबानो जाबाय बिनिफ्राय साबमिट खालामबानो नोंनि बे एप्लिकेसन फर्मा साबमिट जागोन दा बिनिफ्राय नैबे आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो दे बेहाय नोंथांमोना मोजाङै नायोबा बेहाय केपचा क'डखौ मोजाङै नुनो नागिरा मबाइलाव दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम मोनसेल' रिकुवेस्ट खालामो 50,000 राङाथ' एसे खम नङा नालाय एसे बुरजायैनो दा बेसेबां फैसाखौ जुदि नोंथांमोना मोननो लुबैयोबा एसे रिस्क लानानै जेनेबा कम्पिउटार एबा लेपटपजों एप्लाइ खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना इयुनाव एसे जेबो प्रब्लेम जाया दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो बेबायदिनो नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनि गुबुन स्किमनि आरो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों